Kasih tuh dia. Kasih tuh yang jago. Ini nama tetangga juga kan ya. Jangan tunggu nih. Baik kok.
Ajo non sebut betul ang memang toro po. Ini kang ini loy itu. Semua dia mesti itu masuk lagi. Dan dekat saya. Ini kan. दिनै मेन उद्देश्य का जों साइमानो थांनाय 25 तारिखो सिनि मोनाय लाहिरी देब बर्मा बो बिग बाजारनि घटनानो रगै बारो खगेइबो सिकक बेरजागै बो बखायक जागै साकसाकनि लांमानो बो किबिका बो असंसारनो याकलांखा का आबो हायनो रगैनो बलेखे जोङो सिनो एनआईटी आमसाइनि गोबांमा कामिरक दङ आ कामिनि बररक तिनि सिनेमारि मुकुमु ससाइटि आबुनि लुआ जिमाबाय जोंथिनो आरो कुरुम कुथुमखाय कुइला बुनो मुइतु खाइलै बिनि लांमा बजेखानि पानि तंथं खाकसाङै तंथं ने जों आलाय लायखा दियाय लायखा ओंखाय आबुनि उला जों सिनेमा एनआईटी निनो फार्स्ट गेट आबुनि सिमि आयां कलेज समनि गाना पर्यन्त जों थांलायखा जों मुन मिसिल हायकाबा कक सालायावै जों बुनो बरम लायखा ताइ जों बेलायखान खायक जाक ताइ जों नायो बुनि बागै वी वान्ट जास्टिस जे जागो सारा त्रिपुरा गनाङै अ खरांति साजाक दङ गोसोङो अतरे एलाकानिङै एनआईटीनिङैबो सिनिबो खरांनो तंनाय वी वान्ट जास्टिस विथ प्रपार इन्वेस्टिगेशन नों जास्टिस बसक जरतै तंनाय सिनि जास्टिस इनके जों नायो मोनाय लाहिरी बजे शिक्षक बेरजाय गो बेरजाखा आबो जे जागानि थेके घटनानो केन्द्र खायै बजेआवबा हायके साकसाकनि लांमानो बखरकसा पुरि दंमोनि जों साइमानो 96% माननाय आसराय बजे शिक्षक बेरजाखा आबुनो बरदास खाइमे आङै बो साकसाकनो मा बुथारका बो असंसारनो मा याकलांखौ नायथकमा संसारनो गोसोङाबो नायो बुनो जे शिक्षक बेरनाय रक आबरक इन्वेस्टिगेशन खाइजाक माने बिसिंतै जे बुनो बिनि उपरा साया सामुंखायनो रक बरक सास्ति माना नंथुं आबुनो सिनि खरां कतर दंनाय सिनेमारि मुकुमु ससाइटि आबो कायसा वेलफेयर ससाइटि आरोनि आं खरकसा एडभाइजर आं गांगासिनि मथानि अरो प्रेसिडेन्ट दङ सेक्रेटारि दङ ओंखाय आं बाहायनो आरो खुपां खरकसा दागिनायङै बा कमिटिनि खरकसा आदं आं ani mungka osid da borma nang ni aro एनआईटी आमसाइ नि बसक कामिनि बरक एबो कामिरक tin फाय अरो फायमान जाफाय तिनि तो वातुनि साल हामिनि साल जों बेलायखे वानाखा ताइ बेलायखे हामबाय माया फरसिनरो गाना गिनि सयतारक कामि दङ फियाबा नुखा सिनिते हासाल कसालनि बरक आबो हाय ताखुकताय बुकुक संरक खागोनां ताखुकताय बुकुक संरक बरक बाहायनो दले दले फायै तिनियो मनाय लाहिरी निनो मुइतो खलै जे जों रेली खैलायमनि अर बरक मानजाक फायगा आबुन बागै हामबाय माया फुर बरक नबो जों तिनि अ मोमबाति फोनांगै अ लाहारगुरि मुंनि बिसिंति जों कायसा तिनि बखक लाहिरी देबरमा ब हानो याकार थांगा ब अ हानो याकारै बैनि कायसा बिग बाजाराव बनो कायसा अमाहायके जाया माजारा बेरमानि बागै बनो अमाहाय बतै बिनि स्कुलनि प्रिन्सिपाल रक बनो बेलायनो हनुमानि बिनि बेलाय कक्सायासे बा दुखुनि कगनो बनो बखा फानाङै कुलमानि बागै बेलाय बिनि साकनो ब अमाहाय इंखा अबन बागै बाहायके अमाहाय खरकसा जेरै काहाम खरकसा अमाहाय सिनाय नुगनाय सेराय ब टपटेनि सेराय ब खरकसा बाहायके बिनि साकनो अमाहाय नानि अबन बागैनो खरकसा सिकतो स्कुलनि प्रिन्सिपाल बनो जेसकापनो बबुमति फोरोंगै बा स्टुडेन्ट बा बिनि बोसानो समान फोरोंगै ब खरकसा सेराय तिनि अ हानो बिनि लांमोन साक देरा देना नांखा अबनि बागैनो तिनि बनो जे खलायनाय बनो होनाय सानाय अ स्कुलनि प्रिन्सिपाल नाय बनो जेसकापनो माजारा बेरानि बनो जेसकापनो सास्ति रनानि बागै जतनि थानि उनाव आं अबकयाव अबनि साथे साथे ताइ साबरन रक जास्टिस नाय एबा साबरन रक आइनि मते आइनि अनुसारे नों
दायबिनाय abnu kuluk tai sab tong sajman aboni ya gulo sing hai je soya puila gothna ngoma big bazane hoite singo hoke big bazana mo bona je sakai phano bini o thimani gothna teye je saka bana bona shasti rnani tai bini joto saya majara no phulugui hai ke ba bini joto shasti no manjang no thong big bazane joto samu khane tai big bazane committee rokno obor nong dabi obosini dabi singnayo tini obo hai panda reli khlaijak mani bo kami eba bo jang sim bo suk jora khlaijaka जों mo tini NIT first guest hoite mandai songmuni jora जों tini omono reli khai phaileke obno songsanai eba obno nor je khlaimani oboni organize haike nang sinmung bo jang theke bo khlaijaka ঠিক আছে ঠিক nin sinmung ani sinimung ke ang khoroksa ani sanibung no sanai ani saike asia parani ang o jaga kai jaga phaikya ani sanibung kha subol deborma nini ani mungkha Manglaxmi deborma paithogni ni joton thani joto lukunai tongnai eba tibra hastini joto tibra sargoni ni tamo kobumung saklai mung tongnai ang sini tibra sani do pharangui ang obono saklai mung जों joto oma hekena जों jini bobishata जों khoroksa tini oma hai bukhuk khoroksa halang bebe ke जों joto no khana ya yakari khanke joto ni thani ni ob gothna khlang jang manu pia bo gothna bo bobishata ngiyati khlaya जों joto ni bagina जों khar laine joto ni bagin जों yakti salane khorokti salane जों oma hai